Let's go. Hello guys, good morning. Nay जोङो न'निफ्राय फैनानै कारिगाव मोनफैबाय आरोना. नायदो नायगोदा जा मोजां खारो सेरजानि. दायो जोङो थांबाय थानोसै आरोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय. नै दायो जोङो ओंखाम उखैनाय मोननानै जानानै लागोन नारबाय आरोना. थ' जोङो जाबाय थादिनि जाखांना आरो डाइरेक्ट थांनोसै आरोना जे जायगायाव थांनो नागिरदों बेहाय डाइरेक्ट थांनोसै आरोना. स' नायलांबाय थाबानो जाबाय आरो. ओमफ्राय नै नोंसोरो लामाखौ नुनानै मिथिखाबाय जानो हागौ जोङो बहा थांनो नागिरदों थ' होनबा थ'फादो जोंजों बिरनोसै गोजौजों आरोना नै ओमफ्राय ट्राफिक जाम जाबाय आरोना ओरैबायदि गोबाव नै आयौ बालायलायो एकदम नै बरिं मोननानै बेनाना चिप्सखौ जानो नागिरलायबाय आङो ओमफ्राय नै जा मोजां फ्रेस मालाय थान्दा जायगा नालाय जि मोजां बिबारफ्रा फुलफ्रा थाजानो दाख्लै अबेसिमबा फैनांगोन नोंसोरबो फैलाय बिसिना कफि बागान गासिबो कफि दासो सान्थि मानसिखानि मालाय सफैबायानो नै नै जा कफि मुला बिराद सायसासो कफि बागान एकदम कफि मुला जोब गासिबो नायजाला नै अखाना जेबो नुला फट'खौनो लानो मोनासै Thousand years later. Em 사실 아람 그 사내네.
xe với chiếc là đừng xe mình bị xe biết được xin đăng đá Saha lang na rin saha. đây cái đăng kitchen Sila saha. Moria khá khâu nhưng khả năng Này. Sini ka nang biha. Này. Map sai ka. Zene tenero mo mon phego ba ara na. To bye bye. Next video.